Bodo Investor चेनेलाव वेलकाम खालामबाय। मिउचुअल फान्डनि प्रफिट, मिउचुअल फान्डनि लस प्रफिट, बे लस प्रफिटखौ आङो ग्र' एप्सनि इनभेस्ट खालामनायाव आङो दिनैनि प्रफिट ना लस बेखौ आङो अपेन खालामनानै देखायनोसै। दा मिउचुअल फान्डआव नोंथाङा जेसेबां इनभेस्ट खालामगोन मान्थलि बेनि सायावसो रिटार्नखौ मोनगोन। नोंथाङा जुदि खम रां जुदि दोनथुमोब्ला मान्थलि एसआइपि खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि दोननायनि सायाव रिटार्नखौ मोनगोन। नोंथाङा बुरजा रां दोनथुमोब्ला बुरजा रांनि प्रफिट लसखौ नुगोन आरो बेखौ नोंथाङा आंनि पर्टफलिय'आव नुनो मोनगोन जे बेसेबां बुरजा दोनोब्ला सानसेयाव बेसेबां रिटार्न मोनो, 1000नि रिटार्ना सानसेयाव बेसेबां मोनो आरो 2000नि रिटार्ना सानसेयाव बेसेबां मोनो आरो बेसेबां बुरजा दोननायनि रिटार्ना बेसेबां मोनो बेखौ नोंथाङा आंनि पर्टफलिय'आव नुनो मोनगोन। आं आंनि पर्टफलिय'खौ नोंथांनो अपेन खालामनानै देखायनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो स्किप खालामालासिनो। आरो भिडिअ' गोदान जुदि दिनैसो जुदि आंनि मिउचुअल फान्डनि पर्टफलिय' बा मिउचुअल फान्डआव जि इनभेस्ट खालामनांगौ बे प्रसेसखौ नोंथाङा जुदि सार्च खालामफ्लांबाय थादोंब्ला, नागिरफ्लांबाय थादोंब्ला, रिसार्च खालामफ्लांबाय थादोंब्ला, थारैनो आंनि थाम्बनेलखौबो जुदि आंनि भिडिअ'खौ जुदि नोंथाङा नुदोंब्ला बेखौ नोंथाङा गमामायैनो क्लिक खालामनानै एसेब्लाबो नलेजखौ लानो हागोन जे मिउचुअल फान्डनि थ्रुयैबो जे जोङो दैलि इनकाम खालामनो हायो। अब्ला नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो आरो गोदानै जुदि नायदोंब्ला भिडिअ'खौ लाइक, साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टबो खालामदो। बिदिब्ला ग्र' एप्सखौ आं अपेन खालामबाय। अपेन। दानिया आङो मिउचुअल फान्डआव थांनोसै। मिउचुअल फान्डआ जाबाय नैबे सेकेन्ड अपसनाव दङ। फार्स्टआवहाय स्टक्सनि अपसनाव अपेन जाग्रोयो, बेनिफ्राय मिउचुअल फान्डनि आङो डासबर्डआव थांनोसै। अपेन। डासबर्डआव अपेन खालामबाय। बिदिब्ला नुनो मोनबाय दिनैनि प्रफिटखौ आङो डाइरेक्टलि खोन्थाग्रोखाबाय। 582 प्रफिट। बेबायदि दिनैनि रिटार्ना, टटेल रिटार्ना 6762 बेबायदि टटेल रिटार्न ओंखारबाय। इनभेस्टेडआ नोंथाङा जेसेबां इनभेस्ट खालामो बेनि सायावसो दैलि रिटार्नखौबो नोंथाङा बुरजा नुनो मोनगोन। नोंथाङा खम इनभेस्ट खालामोब्ला खम रिटार्न नुनो मोनगोन। बे जाबाय रांखौ बोरै बोनानै लाबोयो, बोरै राङानो रांखौ बोरै बारायहोयो, बे प्रसेसखौ नोंथाङा जुदि रोंनोब्ला मिउचुअल फान्डनि प्रसेसखौ सोलोंनानै ला। जे बेसेबां रां जोङो जोंनि आखाइनिफ्राय दोनथुमनो हागोन, बिनि जोङो सानसेयाव बेसेबां रां जोङो बे राङा जोंनो बेसेबां इनकाम खालामना होगोन बेखौ नोंथाङा नुलांबाय थागोन नोंथाङा इनभेस्ट खालामनानै नायोब्लानो। अब्ला नायलांदो। आङो रिटार्न्सआव नायनोसै। डे सेन्स दिनैनि मिउचुअल फान्डनि जिथु गासैबो मिउचुअल फान्डनि प्रफिट लस, सोर प्रफिट होदों, सोर लाब होदों। SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्र'थआ 133 रुपिस प्रफिट होदों। SBI मेगना मिड केप डाइरेक्ट प्लेन ग्र'थआ 193 प्रफिट होदों। कानाडा स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्र'थआ बेबो 124 रुपिस प्रफिट होदों। निपन इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्र'थ बेबो 55 रुपिस प्रफिट होदों। निपन इन्डिया लार्ज केप बेबो 22 रुपिस प्रफिट होदों। बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेबो 20 रुपिस प्रफिट होदों। बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्ड बेबो 22 रुपिस प्रफिट होदों। फाराग फ्लेक्सि काप फान्ड बेबो 1.81 माइनास माने लस जादों फाराग फ्लेक्सि केप फान्डआ। बेनिफ्राय वान स्मल केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्र'थ बेबो 3.97 माने 4 रुपिसनि खाथियाव प्रफिट होदों। SBI स्मल केप फान्ड बेबो 7.43 बेबायदि प्रफिट होदों। फ्राय प्रफिटखौनो होनजाजोबो दिनैनि मिउचुअल फान्डनि पर्टफलिय'आ माने 582 बेबायदि गासैजों मिलायनानै प्लास जाजोबनानै बेबायदि डे रिटार्न्सआव नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय आरो डे सेन्सनि बागै आरो नेक्स्टआव आङो फार्स्टआवनो देखायनांगौमोन जे बेखौ उनावसो नै दा देखायनोसै जे गासैबो मिउचुअल फान्डआ दिनैसिम बेसेबां प्रफिट होखो। फरायनानै खोन्थालांसै आङो। SBI डाइरेक्ट प्लेन ग्र'थ बेवहाय दिनैसिम 1101 बेबायदि प्रफिट देखायबाय। SBI मेगना मिड केप फान्डआव 854 बेबायदि प्रफिट देखायबाय।
कानारा रबक' स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 1763 बेबायदि प्रफिट होबाय। बेनिफ्राय निप्पन इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 1200 प्रफिट होबाय। बेनिफ्राय निप्पन इन्डिया लार्ज केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 780 बेबायदि प्रफिट होबाय। बेनिफ्राय मा दंबावो बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 266 प्रफिट होबाय। टाटा स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 456 प्रफिट होबाय। फारिक फ्लेक्सि केप फान्ड बेवहायबो 81 प्रफिट होबाय। क्वान स्मल केप फान्ड बेवहायबो 63 प्रफिट होबाय। SBI स्मल केप फान्ड बेवहायबो 190 बेबायदि प्रफिट देखायबाय। अब्ला नुनो मोनबाय जे गासिबो मिउचुवेल फान्डआनो प्रफिटनि फारसे दावखोगासिनो दङ। बेवहाय जोङो सम सम लसबो नुनो मोननाय जायो। दैलि लसखौ जोङो एसे बेसेबां नुयो नोंनि इनभेस्टेड भेलुनि सायावसो। नोंथाङा जुदि दैलि 500 खरै इनभेस्ट खालामोब्ला नोंथाङा दैलि बेसेबां प्रफिट मोनगोन बेनि एग्जाम्पलखौ आङो मोनसे खोन्थाना होनि जे SBI स्मल केप फान्डआव आङो मान्थलि 500 खरै इनभेस्ट खालामदों। 500 खरै आङो बेवहाय इनभेस्ट खालामनायनि जिथु प्रफिट बे प्रफिटखौ नोंथांनो आङो नोंथांमोननो आं देखायनोसै जे 500 खरै नोंथाङा मान्थलि SIP खालामोब्ला सानसेयाव बेसेबां मोनथावना प्रफिट जायोब्ला आरो बेसेबां लस जाथावना बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। अब्ला बेवहाय आङो नैबेयाव थांफिननोसै डेसेन्सआव दहायनो देखायबाय आं जे आंनि SBI स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथआव बेवहाय आङो मान्थलि 500 खरै इनभेस्ट खालामो। बेवहाय इनभेस्ट खालामनायनि जिथु दैलि रिटार्न अब्ला दैलि रिटार्नआ नुनो मोनबाय 7.43 मिन्स 7 थाखा 43 7 रां बेबायदि जोङो सानसेयाव प्रफिट बा बेनिफ्राय बांसिन मालाबा नुनो मोनगोन 10 थाखा मालाबा नुनो मोनगोन 20 थाखा बेबायदि नोङो रिटार्नस बैफोर SBI स्मल केप फान्डआव जि कम्पानि हाबनानै दङ बेसेबां कम्पानि हाबनानै दं हमनानै ला बेवहाय आङो डाइरेक्टलि देखायनो थाङोब्ला बेवहाय मोनबैसे कम्पानि दङ होननानै नायोब्ला डाइरेक्ट नुनो मोनबाय जे हल्डिंसाव नायोब्ला नुनो मोनबाय 55 हल्डिंस 55टा कम्पानि बेवहाय बे SBI स्मल केप मिउचुवेल फान्डआव 55टा कम्पानि हाबनानै दङ। 55टा कम्पानियावहाय नोंनि 500 रां नोंथांनि 500 राङा मासाव 500 रां जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामोब्ला बे 500 राङा 55टा कम्पानियाव माने एसे राननानै होयो नोंनि जिथु 500 रांखौ 55टा कम्पानियाव रानै होजोबो। बेखायनो गिनो गोनां गैया मोनफ्रोमबो कम्पानिया बिसोरनि गेजेरावनो दिनैनि गेजेराव सोरबा गोजौ फारसे थांगोन सोरबा गाहाय फारसे थांगोन बिदिनो गाबोननि गेजेराव बे गाहाय थांनायानो गोजौ थांलायगोन नैबे गोजौ थांनायानो गाहाय फैफिनलायगोन बेबायदि थारमाने आप डाउन जाबाय थायो। भलिटिलिटिया थारमाने बेवहाय स्मल केपआवहाय मा जायो आप डाउन बांसिन बेबायदि मालाबा बुरजा प्रफिट मालाबा खम प्रफिट मालाबा लस बेबायदि जोङो नुनो मोननाय जायो। नाथाय लं टार्म दोनोब्ला प्रफिटखौनो नुनो मोनगोन नोंथाङा टाइम होनो हानांगौ। बेखायनो 500 जों नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्लाबो नोंथाङा जुदि गोबाव सम 15-20 बोसोर 25 बोसोर जुदि नोंथाङा 500 रांजोंनो 30 बोसोरहालागै जुदि नोंथाङा एखे रेटैनो दोनलांबाय थायोब्लाबो नोंथाङा सानसे समाव गिदिर बुरजा फैसा बानायहैनो हायो। बे जाबाय मोनसे SIPनि सिस्टेम बा सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लान। बेनि पावारा माने कम्पाउन्डिं जालांबाय थायो। कम्पाउन्डिं जाबाय थानायखायनो नोंनि फैसाया गोबां बुरजा जाहैयो। नोंथाङा माने गिनाय गैयाजासे मोजां नलेज लानानै 500 खरै इनभेस्ट खालामलांबाय थायोब्लाबो नोंथाङा सानसे समाव गिदिर फैसा बानायहैनो हायो। दा आं बे सिम्पोल मोनसे आइडियाखौ 500 खरै इनभेस्ट खालामनायनि जिथु प्रफिट लस बेखौ आङो एसे माने आइडिया जुदि होनाय जाबाय जे आरो बुजिदोंब्ला नोंथांमोनाबो इनभेस्ट खालामनो हागोन। आरो सेम आं मिउचुवेल फान्ड जिथु देखायदों बे मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनो थाखाय आं नोंथांमोननो इनभेस्ट खालामनांगौ होननानै नोंथांमोनखौ बुङाखै। बे जाबाय इडुकेसननि थाखायल' आं नोंसोरनो सोलोंनायनि थाखायल' माने एग्जाम्पोल हिसाबैल' खोन्थादों। आङो बेखौ रेकमेन्डेसन होनाय जायाखै। नोंथांमोना बेवहाय आंनि सेम मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनाङा। नोंथांमोना इनभेस्ट खालामनांगौब्लाबो नोंथाङा नायग्रोनानैसो इनभेस्ट खालामबानो जाबाय। दा भिडिअ'आ बेखिनियानो। दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो जोबनायाव रिकुवेस्ट खालामबाय जे लाइक खालामदो आरो साबस्क्राइबबो खालामलांदो गोदानै नायदोंब्ला। थेंक इउ एभ्रिवान।